आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL नि बानजायनायाव जोङो गोदान बोसोर, इंराजि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि जासिनो जोङो सिगांदों। आरो जोङो दिनैहाय बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों, दिनैहाय 31 डिसेम्बर 2013 इं मायथाइनि जोबथा सान। गाबोन थामहिनबा इंराजि गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि गिबि सान, अर्थात 1 जानुवारिनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL आरो UPPL न'खरनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय। थांनाय 2023 इं मायथाइनि गोजाम बोसोरखौ अरायनि थाखाय जोबथा बिदाय सान। गोजामा थांबाय, गोदाना फैबाय, थामहिनबा गोजामा थाङो, गोदाना फैयो। गोजाम बिलाइफ्रा सिरिलांबाय आरो गोदान बिलाइफ्रा खिलिबोबाय। इंराजि गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि आफा इसोर अबंलावरि, आफा बोराइ बाथौ, आफा जिसु आरो आफा आल्ला मोननिसिम खुलुमनाय जासिबाय। लोगोसे गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरनायजों लोगोसे भारतनि हादरगिरि मानगोनां मुस्लिमा द्रौपदी मुर्मु, भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां मुस्रि नरेन्द्र मदि, आसामनि रायजो बेंगिरि मानगोनां मुस्रि गुलाब चन्द काटारिया, आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथांमोन गासैनिबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि जासिहरबाय। देग्लायनि इंराजि गोदान बोसोरा बयनिबो जिउआव अनज्लायनाय, फोथायज्लायनाय आरो गोरोबलायज्लाय फैथों। फैबाय थानाय समाव गाहाम देहा, गोग्गो मोन्दांथि आरो गोदान सानदांथिजों दावगानो हाथों। हारियाव, समाजाव आरो हादराव खैदां खैफोद दाफैथों। बिनि थाखाय आं आरोबाव आफा इसोर अबंलावरि, आफा बोराइ बाथौ, आफा जिसु आरो आफा आल्लामोननि खाथियाव आं आर'ज गाबबाय। आङो दिनैहाय बिनि गेजेरजों गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोर बेखौ आजावनायजों लोगोसे जोङो फैबाय थानाय समाव जोङो निस्सय जोंनि इयुनखौ जोङो निस्सय जों थिग खालामनांगोन। आरो बेखौ थिग खालामनांगौ जायोबा जोंहा निस्सय इयुननि थाखाय मोनसे मोजां लामा जोङो दिहुननानै लानांगोन। आरो बे लामाफोरखौ जोङो माबादियै दिहुननानै लायोबा जोङो फैबाय थानाय समाव निस्सय जोङो दावगानो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। दा आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे जोङो फैबाय थानाय समाव जों बयबो आसाबादि सुबुं जानो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। फोथायनायजों जों जेब्लाबो गावखौ दैदेननो आरो आवगायलांनो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। मावनाया जोंनि थांखियाव सौहैहोनायनि इसिङारि नोजोर जानो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। जों समजों लोगोसे गावखौ हारि आरो हादोरनि थाखाय बावसोमनो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। जों थैनायनि सिगां जेसेबां गोब्राब हाबाफोर दं, बेखौ सौसिलांनो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। जोंनि थांखि आरो बिथांखि, जोंनि नोजोर आरो माव बिथांखिया जेब्लाबो गोथों आरो गुवार जानो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। जोंनि आदर्श सानस्रि, साननाय हनाय, मावनाय दांनाया गोथै जानाङा। जोंनि आदर्श सानस्रि, साननाय हनाय, मावनाय दांनाया जेब्लाबो गोथां जानो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। आरो आं बेखौनो सोंनो लुबैदों, आं मानि सोर? आंनि गुबै खामानि मावनायनि नोजोर आरो बिथांखिया मा जानांगोन? बे बाथ्राखौ आङो गावखौनो गाव सोंनानै बा जों गावखौनो गाव सोंनानै जों निस्सय जोंनि थांखियाव सौहैहोनांगौनि थाखाय आरो गावखौ जोङो राफोद दानांगौनि थाखाय निस्सय जोङो समजों खारफानो जों हानांगोन। दा बेनिखायनो आं मानि सोलोंथाइ, आं मानि धोरोम, आं मानि गियान, आं मानि आदर्शबाद, आं मानि थुनलाइ, आं मानि दावगाथाय, आं मानि खौसेथि, आं मानि गोजोन, बे सानदांथिखौ निस्सय जोङो फैबाय थानाय समाव जोङो साननानै दावगालांनो हायोब्ला निस्सय जोंनि गेजेराव निस्सय जोङो थोजासे खामानि मावनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आरो जोङो साफा साफा मानसि हिसाबै, सुबुं हिसाबै, समाजारि जिबि हिसाबै जोङो बेखौबो साननो हानांगोन, जों बेखौबो बुजिनो हानांगोन, बेखौबो जों मावनो हानांगोन। बे जागोन आंनि न'खर आंनि सुबुं, आंनि गामि आंनि सुबुं, आंनि रायजो आंनि सुबुं, आंनि हादोर आंनि सुबुं। बे सानस्रिजों निस्सय जोङो दावगानो हायोब्ला जोंनि समाजाव, जोंनि हादोराव, जोंनि ओनसोलाव निस्सय जोङो दावगानो हागोन, मोजां बिथिङाव जोङो थांनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। दा बिनि गेजेराव आंनि हा, आंनि हादर, बे हाया गोजोननि हा। बे हादरा गोजोननि हादर, गोजोननि नोगोर बड'लेण्ड दानो थाखाय जों जेब्लाबो जुजिनांगोन आरो जों खामानि मावनांगोन। आं बेखौ मिजिं खालामदों। आरो जों सा सानजा भारताव राव, थुनलाइ, हारिमु, धोरोम, सोदोमस्रि, जारिमिन लानानै गेरेमसा बर' माहारि महरै थांनानै थानो हाथों, आं बेखौ मिजिं खालामगोन। आरो जोङो जोंनि फैबाय थानाय समाव जोंनि रायजोखौ, जोंनि हादरखौ जुदि जोङो दैथिंनांगौ जायोबा, मोजां फारसे लांनांगौ जायोबा, जोङो राजखान्थियारि बिथिङाव आरो सरकार खुंनाय बिथिङाव गासै हारि माहारिनि मोजां हाबा मावनायनि गेजेरजों जों दावगालांनो निसय हानांगोन, आं बेखौ मिजिं खालामो। आरो फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि माहारिनि गेजेराव गोरोबलायनाय, फोथायलायनाय आरो अनज्लायनायनि जोंहा बेन्दोंआव जोङो जयैनो थालायनानै जों खामानि मावनो हायोबा निसय जोङो जोंनि समाजा थोगोर गोनां जागोन, जोंनि इयुना थोगोर गोनां जागोन आरो जोंनि समाज बिथिङाव जों निसय दावगानो हागोन, रायजो खुंनायावबो जों दावगानो हागोन, आं बेखौ मिजिं खालामदों। दा बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलखौ लुखांनांगौनि थाखाय गोदान जोलैफ्रा जोंहा निसय दावगाबोनांगोन आरो राजखान्थि बिथिङाव थानानै जोङो हारिनि, समाजनि, देशनि निसय जोङो साननो हानांगोन, मावनो हानांगोन। आं बेखिनिखौ आङो मिजिं खालामो आरो जों आसा खालामो जे थांनाय समाव जेरैबायदि जोङो खैदां खैफोदनि गेजेरजों जेरैबायदि जोङो नैबे समसिम जों सफैनो हाबाय, फैबाय थानाय जे 2024 मायथाइनि बे गोदान बोसोरनि गेजेरजों जोंनि जिउखौ जोङो निसय जोंनि थांखियाव सौहैहोनायनि थाखाय, जोंनि उद्देश्यआव सौहैहोनांगौनि थाखाय जों निसय इसोरनि अननायजों जोङो दावगानो हानांगोन, आं बेखौ मिजिं खालामो। लोगोसे आं बेखौबो फोरमायबावनो लुबैदों जे थांनाय 2023 मायथाइनि बे गोलाव 365 सानाव जोङो हारिनि थाखाय, समाजनि थाखाय, ओनसोलनि थाखाय गोबां हाबा मावनो हायाखैब्लाबो जिखिनि हाबा मावनो हादों, बे हाबा मावनायफ्राव निसय जोङो गेना गोरोन्थि जोङो थालांबाय। बे गेना गोरोन्थिनि थाखाय आङो इसोरनिसिम गिबियाव आङो खेमा बिगोन। लोगोसे जोंनि बिदा फंबायनि जे सोमोन्दो, बे बिदा फंबायनि गेजेरावबो, जोंनिख्रुइ देरसिनफोरनि गेजेरावबो आरो उन्दैफोरनिसिमबो आङो निसय जोंनि बे मावनायाव गेना गोरोन्थि थालांदोंब्ला बिनि थाखाय आङो निसय खेमा बिनांगोन। आं खेमा बिबाय। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जोङो जाहाथे मोजाङै खामानि मावनो हाथों आरो जोंनि गोरोबलायैनि गेजेराव खौसे जानानै जोङो मोनफ्रोमबो बिथिंखौनो जोङो मावफुंनो हाथों, बिनि थाखाय इसोरा निसय जोंनो गोहो होगोन, आं बेखौ मिजिं खालामो।